আজি ঘৰ বনোৱাৰ কাৰণে কাচ্চা হাউচৰ যিটো আঁচনি সেই আঁচনিৰ চেংচন লেটাৰ ভগালে কি ক'ব আপুনি? আজি আমি বহুত সুখী বুলি ক'ব লাগিব মই মোৰ লগতে আমাৰ বেনিফিচিয়াৰীখিনিও বহুত সুখী হৈছে যিহেতুকে 354টা আমি চেংচন লেটাৰটো আনি ৰাইজৰ হাতত দিবলৈ পাৰিছোঁ। আজি ৰাইজে বহুত সুখী হৈছে। মোৰ আজি খুব ভালে লাগিছে যিহেতুকে আজি সপোনৰ ঘৰবিলাক আজি হ'বলৈ আৰম্ভ হৈছে। সেইটোকে কয় মানে মই নিজকে সুখী অনুভৱ কৰিছোঁ। আৰু আপুনি এজন চেয়াৰমেন হিচাপে বেনিফিচিয়াৰীক কি ক'ব? বেনিফিচিয়াৰীক এয়াই ক'বলৈ বিচাৰোঁ যিহেতুকে একাউণ্টছত পইচা এহঁতৰ তাতে ট্ৰান্সফাৰ হয়, তাৰপিছত আমাক যোনে মানে ঘৰটো বনাব যিহেতুকে আমিয়ে বনাব লাগিব, সিহঁতে যেন আমাক সিহঁতৰ একাউণ্টছৰ পইচাখিনি আমাৰ তাত ভালকৈ যেন আমাক দিয়ে সেইটোৱে অনুৰোধ থাকিব। आं दायो बुंनो थांबा मोजां मावनायनि आं सिन्था खालामदों जिहेतुके जोंनियाव मावनो गोनां खामानि बहुत दङ। दायो बेयाव जोंहा मिटिं लादों, बेयावहा बाउन्डारि वालबो गैया जोंहा। आंखौ गासै बे गामिनि रायजोफोरा आंखौ अनुरोध खालामो जे बायद' नों चेयारमेन जाबाय, बेयावहाय मोनसे बाउन्डारि वालनि बिराद प्रयजन जादों होनना आंखौ फोरमायबाय थायो, खिन्थु आङो दासिमबो लाबोनो हायैनि थाखाय आं गावखौनो माने दुखु फोरमायो जिहेतुके बेयो डिपार्टमेन्टनिफ्राय जानाय खामानि, आंहा भिसिडिसिनि खामानिया माहाय बेलेग जायो। थेवबाबो आं नाजागोन, लाबोनायनि सेस्था खालामगोन। थांनाय सरकारफोराव गोबां न'फोरखौ लुफुङाखै, ओरैनो फैसाफोरखौ मिसइउज खालामदों, बेनि सायावहाय नोंथाङा माबाफोर बुंनो दं? आं बेखौनो बुंनो सानो जिहेतुके सिगाङाव जालांनाय न'फोरा बिसोर माबायदि खालामखो बिनि सायाव आं जेबो फोरमायनो थाङा। दायो बुंनो थांबा आंहा जिहेतु 354टा न' हायदों, बेखौ आङो मोजाङै बानायलांनायनिसो आं खोथाखौ गावजों फोरमायनानै आं बुंनो सानो। आं मोजां बानायनानै सेस्था खालामगोन। उदालगुरि भिसिडिसिनि सिङाव थानाय बेसेबां बेखौ मिथिला, नोंथांनिफ्राय जों मिथिनो लुबैदों साबेसेनो न'नि सेंसन लेटार राननायखौ मा बुङो बेनि सायाव? खुलुमबाय, नोंथांमोननि गेजेरजों नैबे खोथाखौ आरो फोरमायनो सानबावबाय। बर्तमान जितु काच्चा हाउस होननाय मोनसे सरकारि आसनि, बियो जोंहा सेंसन जानानै फैबाय गोबां। उदालगुरि डेभेलपमेन्ट ब्लकनि बिथोरावनो खमसे खम 8,000सो जोंहा बेबायदि न' दङ। आरो जोंनि उदालगुरि डेभेलपमेन्ट ब्लकआव गासै 32 माने 32टा भिसिडिसिसफोर दङ। दा बेनि गेजेरावनो जोंनि नैबे उदालगुरि भिसिडिसियाबो मोनसे, आरो उदालगुरि भिसिडिसिनि बिथोराव दायो 354 जोङो न' मोननो हादों। बे न' मोननाय जितु सेंसन अर्डार मा होनना बुङो सेंसन लेटार, बेखौ जों डिस्ट्रिबिउट खालामनायनि बेबायदि प्रग्रामफोरखौ खालामबाय थानाय जादों। जाहोना जाहैबाय अकल जोङो डिस्ट्रिबिउटल' नङा, जोङो बे न'आ बोरै जागोन, माबोरै मावनांगोन, आरो बे न'खौ मावफुंनो थांनायाव जोंनि बेनिफिसियारिफ्रा मा लेभेलै रल प्ले खालामनांगौ, जों बिनि सायाव मोनसे एवारनेस प्रग्राम लाफाबाय थादों। बिनि सायाव जों वर्कशप खालामदों। बेनिखायनो जों दिनै उदालगुरि जितु भिसिडिसिनि सिङाव थानाय बे बेनिफिसियारिफोरजोंबो जों बेबायदि मोनसे सावरायलायनाय मेलखौ जों खुंदों। आरो जों जोबनायथिं थारमाने बे जितु सेंसन लेटार बेखौ जों डिस्ट्रिबिउट खालामनाय जागोन। ओरैनो सरासनस्रायै जोङो नुबोबाय थादोंथ', आवगायनि सिगांनि समाव जे न' मोन्दों खिन्थु न'खौ लुफुंनो हानाय जायाखै। बेहा गोबां कारन थाबाय मानो हानाय जायाखै, खिन्थु दानि गोदान सरकाराव जाहाथे बेफोरो दाजाथों बेनि थाखाय जों बिराद खोब केयारफुलि जों हेन्डेल खालामनो सेस्था खालामदों। आरो जों बेनिफिसियारिफोरखौ जे न' मोनसेखौ मोनखांनायनि उनाव बेखौ बोरै बेब'हार खालामनांगौ, दाथ' मोन्दोंब्लाबोथ' फैसा हिसाबावसो मोन्दोंथ', आरो बेयो बेनिफिसियारिनि एकाउन्टआव हाबगोनथ'। जेब्ला फैसाया एकाउन्टआव हाबगोन अब्ला गुबुन गुबुन जेंनाजों नाख्रेबजानाय बा जेंना गोनां बिदि बेक्तिफ्रा बेफोरखौ मिसइउज खालामनायनि सम्भाबनाया बिराद बारा थायो। दा बेनिखाय जोङो पुरा एवारनेस होनो गोनां जादों जे बे फैसाया आसलथे फैसा नङा, नाथाय गंसे न'सो। औ, बेबायदिनो जों माखासे एवारनेस प्रग्राम खालामबाय थादों, आरो जों मावफुंनो थाखाय साखा-फारा खालामनाय जादों। बेसेनोसै, गोजोन्थों। आदसा, न'नि थाखाय मोनसे न' लुफुंनो थाखाय मोनसे अर्डार लेटार मोननानै जोबोद मोजां मोनदों आरो सरकारखौ धन्यबाद होदों। सोरखौ धन्यबाद होगोन? जायफोरा जोंनो थाखाय होबाय आरो बुजिनानै नामायनानैबाबो जोंनो होबाय, न'आव थांनानै जोंनो बेबायदि माने दोङो गैयाखौ नायहैनानै बिथांमोना जोंनो थाखाय बेबायदि बनायनानै होबाय। दिनै बेखौ जों मोननो हानायनि थाखाय धन्यबाद होदों आरो।
কাৰণে আপোনাৰ অৰ্ডাৰ কপিটো পালে, অৰ্ডাৰ লেটাৰটো পালে কি ক'ব? ঠিকে আৰু অৰ্ডাৰ পাইছোঁ আৰু ভালে আৰু যি অৰ্ডাৰ দি আছে এইটো ভালে আৰু কাক ধন্যবাদ দিব? চবকে আৰু ধন্যবাদ দিয়াৰ কাৰণে ধন্যবাদ। কোনটো চৰকাৰ ধন্যবাদ দিব? কোনটো চৰকাৰ আৰু যোনটো চৰকাৰে আমাক দি আছে এইটো চৰকাৰ চবে ধন্যবাদে আছে আৰু ক'ব আপুনি যিহেতু আপুনি কাগজখন লৈছে, কি কাগজ এয়া? আমি যেনিবা আজি ঘৰৰ কাৰণে যেনিবা আমি অৰ্ডাৰ কপিটো পালোঁ, যেনিবা আমাৰ চৰকাৰৰ বহুত ধন্যবাদ। আমাৰ চেয়াৰমেন বাইদেউ অঞ্জলি বাইদেউ যেনিবা বহুত ধন্যবাদ। অঞ্জলি বাইদেউ অঞ্জলি ৰাভা ৰাভা